जिलिनानि हा नोंजों ओमफ्राय इसानबाबो नोंसोर सानैजों दसे रायलायनांगौ दंमोनहाय। दे मादै बुंबानो जाबायना मा? बाथ्राखौनोथ' बुंजेननो बोरैहाय? ओइ आब' जेबो नङा दे आंनो बुंना होनोसै। नै इसानबाबो मादै माबाहाय हा दालायथो नोंलाय खनसे बुंदोंमोन ना हाबाफोरखौलाय लानानै माथो सानदों नों बाबु? साननायाथ' मादै माने सानगासिनो खामोन आङो। आयु हा नंमारगौना बाबु? आयं नंगौ। ओमफ्राय आइ जिलि आंनाबोहाय डाइरेक्टसो सोंनोसैहाय हा नोंलाय हाबाफोरखौलाय लानानै माथो सानदोंहाय? माथो साननो माने आयै आंथ' बेफोरखौ लानानै बिदिथ' जेबो सानाखैमोन। आइ बैसो आरो समाबो नेनानै थाबाय थाया मिथिबाय? बेखायनो नों सानाबाबो नोंनि आइया नोंनि थाखाय सानदोंमोन। हा गाज्रि मोनाबालाय मोनसे खोथाखौनो बुंगारनोसैहाय आं बाबु। नोंबोथ' सोरबाफोर नोजोराव दङब्ला खिन्थानो थिनदोंमोन नङा होनबा? नंनायाथ' नंगौ मादै। ओमफ्राय जोङो एसे ओरैनो सानदोंमोन आरो नोंसोरबा मा सानो बे नोंनि सायावसै। जायखिया जों बुंना होनोसै। जों माने सानदोंमोन जिलिजों आरो नोंजोंनि हाबानि बाथ्राखौ। जोंनि हाबानि बाथ्रा? आयै हाबानि बाथ्राखौ सानदों दे थिगानो। ओमफ्राय सानजों आइ हामाथो गाज्रिलाय हाय सानबाबाबोथ' एसे मोजां नङा होनबा? मादै जिलिजों आरो आंजोंनि हाबानि बाथ्रा? बाबु जेबो नङा जोंथ' ओरैनोसो बुंदों। हा नोंनि सायावसो हाबाखौथ' नोंसो खालामगोन नालाय। आंबो आंनि हाबानि बाथ्राखौ बुंनो सानगासिनो खामोन। आयु हा नंगौना आयं? हामथारबायहाय बिदिबा। नै आयं जोंफोराथ' आरो बिदिनोसै जाबजोबनो। माने जोंनि गोसोआव जि खोथा दङ बेखौनो बुंबाय आरो जोंहा। जों बुंनाया माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा बिनाय थाबाय बाबु। नङा आयं नोंसोर बुंनायखौ आं जेबो गाज्रिथ' मोनाखै। आयु अब्लालाय माथो रिस्ता पाक्का नामा? हाबानि खोथाखौथ' आंबो सानगासिनो खामोन आरो बे न'निनो सोरबा सासेजों। नाथाय सरि आयं बियो जिलि नङा जुरिसो। नोंसोरथ' आंखौ माने जिलिजोंसो बिदि सानबाय आरो। साला जुलिजोंबाथ' दानो राजि जागौमोनलै आङो। बाबु नोंनि गोसोआवबो जि दङ डाइरेक्ट बुंबानो जाबाय जों जेबो मोना। आयं आंबो डाइरेक्टखौनो बुंखागोन। नंगौ आं हाबानि खोथाखौ सानगासिनो खामोन। नाथाय आरो मोनसे खोथा दंबावो। आंहाबो सोरबा फसायनाय दं आयं। बिदिसो होनबा आयं? आं दा मा होनना बुंबावगोनथाय आयं? बाबु हा लाजिबा खाजि गोमायोनो। सोरखौ फसायदों जेखौनो फसायदों दे जेबो नङा बेफोरलाय आजिखालिथ' बयनाबो थाखायो नङा होनबा? सरि सान बे आइमोनहाबो ना जानला मानला बुंखायो दा। जेबो नङा जिलि आं जेबो मोनखायाखैना। आयु हा बिदि होनना मिथिखानायबा जों बुङामोनहाय बाबु। नङा माने मादै आं नोंसोरजोंनो रायलायनो होननानै सानगासिनो खामोन। आयु हामाखौसै? आयै आंनि फिसौ हा नोंखौ खाथियाव थाब्लाबो सेरावनो मोनला माथो। गोसोआनो हहाथाराखैमोन आंहा। हा थांलायबायसो आंनि आब' सनाया। उन्दैयावबो खेबसेबो नुवासै आरो दाबो देरनानै जोंनिफ्राय बेनो बे गोजानावनो थांफिनबाय। दाथ' आरो बिमाया दस्रायाव हा गथ'आ दस्रायाव हा बिदिलाय बोरैथो जानो। आरोथ' बिसि फिसायखौथ' माथो बुंबावनो सानैजों मिलायगोननि खुनु माबा आसाखौनो नुहुरा माथो। आयै माथो जालायखो आफा सना? दिनै आङो जा खालामनांगौ खालामनानै फैखाबायलै। माथो खालामलायखो हो? ना माबाफोर दावराव दावसि जालायबाय? दावराव दावसियाथ' जोबखायानो माथो आयै। जायखिया मायाजों। आच्छा बुजिबाय दे आङो। बेनि नामखौथ' लायाबाबो हामसिगौहाय आबा। बेजों थाबाय थाबालाय दावराव दावसियाथ' जोबनानै थांखानाय नङा माथो। जायखिया एबाराव जोबसिगोन आयै।
नोंसोरथ' आंखौ बुंबाय थाखायोमोन ना मायाजों गोजान जानो। नोंलाय जोंफोरनि खोथाखौलाय मालाथो मानिफेरोसै? मागोना दा फिसाला आरो बिसिजों नागारनानै थांजादों। नोंनि थाखायनो आंनि आबौ फिसाखौबो मोनासै आङो खेबसेबो, दाबो सिगाङावबो। अननो लुगैब्लाबो अननोखौबो मोनला आङो, मिथिबायना? नोंसोरनि दावराव दावसियावनो आंनि आबौ सनानि जिउआसो मा जालांगोन, बुजिदों बेफोरखौ नोङो? गैया, बहाथो बुजिनो नों मालाय। नङा आयै, माने खोनासंलाय, एबारना आङो गासिबो सानै हयैनो मावखाबाय आयै। बिराद सानबायलै आं आयै, नाथाय जेखौ मोजां मोनबाय बेखौनो खालामबाय। हा फोरमाया माथो खालामना फैलायखो? मायाजों डिभर्स लानोसै खोमालै आं आयै। आयु, हा नंखायना नंगौसै आबा? नंगौलै आयै नंगौ, साइन खालामना होना गारबोखाबाय आं। आयै आफा सना, हा बे खोथाखौनो नों दिनैसो साननो रोंबाय? आं आरो जुरि आरो आंनि फिसालानिफ्राय गोजान थानो गोसो गैला आयै। हा जों मालाय माथो बुङो? हा बे बाथ्राखौथ' जों सिगांनिफ्रायनो बुंबोगासिनो नङाना? नोंसो मानिनायाव फोद्दा मानिया। बिराद अनोलै आं आयै आंनि फिसालाखौनो। बेसेबां अनथावथाव बुङो दिनै आंखौ मायाजों गोजान जानो। आंबोथ' आरो मायाखौ मिथिखासैना। आमथारबाय बिदिबा आफा सना, फाथैलायखौनो बिसि मारदो बेजोंनो, मिथिबाय? आरो सिगांनि बायदि गावनि बिसि फिसाजों मोजाङै मिलायनानै थाफिनदो। खालामनायाथ' खालामबायमोन, नाथाय जुरियासो मानिगोना मानियाबा। आरो बे माया रानियालाय हा साइन खालामदों बियो पेपाराव? डिभर्सखौनो लामारदो आबा बिजों। आयौ आयौ, जिबायदि हिनजावहाय बियो, ओरैनो सायावल' गासिबो। माने साइनथ' खालामनो बुङाखैमोन आरोना। जेबो नङा दे आयै, बेनो मा नांगौ होजोबगोन आं। बास साइनल' खालामथों बियो। मा नांगौ माने नै, हा बेथ' खम मायबा मायबिथ' बिया आबा? मा बियो बिथोंसै आरो आयै, हरगोन आङो। बिदि होननानैबो ओरैनो थाजायाहाय, हा बेबा मासिग्राब गाज्रि हिनजावखा ओरैनो। हा नोंखौथ' एसे गोरलै बोरैथो हगारनो बेलाय, हो? बबे सुनि दिनाव दि नों बेखौ गोसोथोफ्रांखो, बबे सुनि दिनाव लानानै फैफ्रांखो? दा सेस आबा बरबाद जाजोब्बाय नोंनि जिउआनो। जायखिजाया बेखौ गारदो, जुरि आइजों आबौ फिसौखौ लाना फैफिनदो आबा जोंहा न'आव। लाबोगोन आं आयै, लाबोफिनगोन आं जुरिखौ। आयं, आं माने आंखौ गोरोन्थि दा बुजि आरोना, नाथायबा जेखौ नंगौ बेखौनो बुंगोन आं। आं बे न'निनो सोरबा सासेखौ फसायो। नंगौ, थारैनो बे सैथो। हाबाब, हा सोरखौसै? जोंनि न'आवथ' आरो आंहा फिसाजो सानैल'खासो बाबु। बे सानैयावनो सासेखौ फसायो आं आयं। सासे माने जिलि आइया बाबु? सरि आयं, नाथाय जिलिखौ नङा, जुरिखौसो। आहाबो जुरि? हाबाब, नों मिथिखाया होनबा आंनि आइ जुरिया हाबा जाखांनाय सासे गथ'नि बिमासो बाबु? मिथिगौ आं आयं, मिथिगौ, गासिबो बाथ्राखौनो मिथिजोबगौ आङो। नाथाय जेब्ला दिनै आंनावबो नोंसोर सोंथारबायबा, आंबो दिनै बुंखाथारबाय। नोंसोर जुदि राजिब्ला आरो जुरिया जुदि राजिब्ला, आं जुरिखौनो हाबा लागोन आयं। आयौ, आं सिमाङावसो दङ जाखो ना बहायथो दं जाखोसै, हा ना मोगथाङावसो? नों माबोरै आंनि जुरियाखौ गोसोथोनो हाखो बाबु? आंथ' आरो मा बुंबावगोन आयं, आं बिदि जागोन होनना मिथियामोन, नाथाय जाफ्लांबायबा। नाथाय जुरियाथ' आंनो बेफोरनि सोमोन्दै जेबो बुङाखैमोन। नङा आयं, जुरिया आंनो दाबो जेबो बुङाखै। आंसो जुरिखौ मोजां मोनो, आंनि गोसो गोरबो गासैनिफ्रायबो। आरो आंखौ फोथाय आयं, आं जुरिखौ बिराद खुसियैनो लाखिगोन। सोरांनिफ्रायबो खुसि होगोन आङो बांसिन। आयं, आंखौ फिसाला साननानै जुरिजों हाबा होदो ना। आयौ, आब' जुरिखौ मोजां मोनो बियो? आयौ, मारै बेफोरबायदि सानखो नोङो बाबु, हो? आं सानदोंमोन ना, आइ जुलिखौसो एसे माबा नामा, मेजेर बायो नामा। दा मा खोनाखो आं बेफोरखौ? ओहो दायै, बेफोरबायदि जेबोआनो नंखाया। नोंबो जे मा बुंग्रोयोना आयै? अब्लाबो मा बुंदों नों खोनायाखै हनै? खोनादों आयै, नाथाय आरो मालायनि गोसोखौलाय माथो बुंनो हानांगौ जाखो जोंलाय? हाबाब, जायाहाय बियो, जानाय नङा बाबु। आयौ, बोरै जाथावै बाथ्राखौ बुंखो नोङो बाबु सना? आं आरो मा बुंबावगोन मादै? आंनि गोसोआनो जेखौ बुंदों, आं बेखौनोथ' बुंदों।
मायाया मा सानदोंसै आंखौ मा खालामदों बे नोंजोंथ' आरो गोजान जानो सानखाथारबाय आं आरो फावसायफिनला आं जायखि नों आंखौ लामायाव लाबो जि खालाम गोसो खालाम मानसियानो अनबाबो अनजायाना मिलायनानैबोथ' बोरै थानो देनाय आंथ' आंनि फिसालाखौ नांथारगौना सोरबा सासेखौथ' नागारखानांगोन ना मा जाबावगोनलै सोरां नोंनि जिउआनोथ' आदे मालाबानो सफैनानै दंखोमायो एक्टरा बहाथो गिदिंनानै फैलायखो माया मोननाव थांदोंमोन आं नै थांदों नालाय हामानोथो फैफिनबावखो नोंलाय मा खि मोनजानानै फैफिनखो नोङो बिसिनावनो थांखाथारनाया माथो रागाल'ब्रा एसे खोनासंग्रोना बास खोनासंनाय खोन्थानायनि समा जोब्बाय नों मानसियाथ' ओरै थांलाय ओरै फैलाय नङा होनबा मोनसे थि जायगायावनो थानो हाला नामा नोंलाय आंजोंथ' बेसेबा बुंबाय थाबाय आं नोंखौ दाफैसै होननानै अब्लाबो मानिया आरो बुंखाबायना आं नोंसिनि गोजानाव थांला होननानै नों बुंगोन आं मानिगोन ना दे होमबालाय खोनासं जुरि मायाजों गोजान जानोसै आं बेनो खिन्थानानै फैखाबाय आं आरे बा सोरां मायाजों गोजान जानो थानायनिफ्राय थाबाय दासो बेफोरबायदि सानलायबाय नोङो जायखिया मोनसेथ' फोजोबखानांगोन ना जानायाबोथ' आंनि थाखायनो जादों नालाय आरो बियो मानिबाय सोरां मानियाखै अब्लालाय माथो आरो नों बिदि बुंगोन गोजान जानोसै होनबानो बेखि नोंखौ नागारगोन सानखाथारबाय आङो जारलासो जाबायहाय सोरांना नोंथ' ओरैबो जायासो जाबायना मा नांनायनिथो बेफोरबायदि खालामना लाया नोंलाय जिउखौलाय मानसि जानानैलाय गोरोन्थियाथ' खेबसेबाबो जाखागोन ना नंगौ अब्लाबोथ' नों सानै हयैसो बुजिनानैसो खालामखादों दा आंथ' जेब्लायबो नोंनि खासोब्रा मायानो नङाना जाखागोन माखौबा बिदिब्ला नोङो मायाखौ गारनो सानबाय साननो माथो दंब्रा साइन खालामना गारबोखाबायना आङो दा आरो बेहालाय माथो जाबावगोन अब्लालाय जानो माथो दङ जा बियो बेखौनो होखागोन होनखाबायना आङो माया नोंनि हिनजाव मोजांखौ एसेबां इजि दासान सोरां दे आंलाय आरो माथो बुंनोसै ओरैनोबाबो बेखौ लानाय समावबो नोंथ' आंनाव जेबो सोंखायाखैनो आरो दा नागारनाय समावलाय आंलाय माथो बुंनो नोंखौलाय मालायखौलाय मालाय नङा आङो नों नङा होनबालाय खि जागोन बेबायदि होननाङाना माथो सोराङा फैफिनबायबो दा ओं आफासना ओं फैफिनबायथ' आरो हनै नों जोंजों फैबावबाय आरो फैनो मानेथ' हाबा नोंसोरजों फैथारबायना आङो माने एबारनिफ्राय आंखौ मोनबाय थासिगोन आरोना नोंसोरो जेब्लायबो सोराङा जोंजों थाबबाय थासिगोन मोनथियाहां आबा बेनावनो सोंबानो जाबाय आं जेबो मिथिया माथो होनबा होनदों बियो नोंनि आइया मोनथिबाबो मोनथियाबाबो नोंसोरजों थासिगोन आङो ओइ सोरां जोंहा हजों थांफिननांगौ बेहाय थाबाय थानो हाया जोङो मा दरखारनि हगारहरनांगौ जाखो आंलाय नोंसोरखौलाय आंनि फिसाय जाबाय थानो दासान नोङो मिथिबायना नोंहा जि रायलायनांगौ दङ जि फोरमायनांगौ दङ सासेजों फोरमायहै आंनि सिगाङाव बेफोरबायदि बुंनाङा नोङो बाथो नोंनि खोथायाबो आयै जाबाय दे आयै नङाबाथ' लाजिनोसो ओंखारलायलांबाय आङो एथारि आबासना आं आबिजों थांनो नोङो बेवहाय रायलायगासिनो दङ ना दे दायो फैथां ओमफ्राय सोरां आंनो मेथाइ लाबोआखै नोङो मानोथो लाबा जानांगौ देनाय आंनि आबा सनानो मादैखौ दोननो खिन्थादोंमोन आङो थांनाय मादैजों होमबालाय आं थांसैबो नै बे थासोना बांद्राय मोनजाफेरि बायदि दाजा नोङो मा दरखारनि रायनांगौ जाखो नोङो आंनि फिसालाखौ मेथाइ लाबोनायखौ जायोबा माबा जागोन आरो जेनेबा नोंनिबा बेफोरबायदिनो होफ्लानो बुरखायगासिनो नङा होमबा नों जों बिमा फिसाखौ बेखौलाय अननायसो बुङो दे जाम्बिलाय थादोलै आफा आयै थांसै आंना मेथाइ जाहैनोसै नों मानिबाबो मानियाबाबो आंथ' नोंसोरनिखाना